कामरूप जिल्ला बख'नि उनाव बे खेबाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव खुंजागोन मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा। सोलिफु बोसोर 2024 इं मायथाइनि थांनाय 19, 20 आरो 21 जानुवारि खालाराव सानथामनि हाबाफारिजों कामरूप जिल्लानि बक्ख' गान्धी मैदान समनै क्षेत्रआव सानथामनि हाबाफारि लानानै मिरु बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्माया खुंफुंजादोंमोन। बेनिनो फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि दानाव जानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बाथाबारि थाराइबारि गेवलां दुब्लि फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दानायजों लोगोसे गेवलां मेल लानाय जायो। बर' हारिनि गेदेमा दैदेनगिरि आरो जिल्ला ओनसोलनि गोबां मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ लानानै बे बानजाय आफाद दानायनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो लिंथुमगिरि महरै जौस्रां बर' बिथांमोनखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों गाहाय बिबानाव सायख'ना लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जोबोद मोनसे गोजोनथाव सान आरो जारिमिनारि मोनसे सान दिनैनि साना बर' थुनलाइ आफादनि 64थि जि बोसोरारि जथुम्मा उदालगुरिनि सिङाव थानाय डिमाकुसि नैबे मोनसे जारिमिनारि जायगायाव बियो 2025 मायथाइयाव जानो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय दिनै जोंनि आसाम एसेम्ब्लिनि मानिजाथाव बुंथिगिरि आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि, डिमाकुसि ओनसोलनि गोबां जोंहा रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै फोरोंगिरि आरो बेनि अनगायैबो उदालगुरि जिल्ला, भेरगाव जिल्ला आरो गुबुन गुबुन जिल्लानि सफैनो हानाय बिथांमोनखौ लानानै मोनसे जाफुंसार बानजाय आफाद दिनै दानाय जाबाय आरो बे बानजाय आफादनि आफादगिरिया जाबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो। दा बिथांखौ मोननानै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना उदालगुरियाव जायफोर कनफारेन्स जायो बेफोर गासैबो जारिमिनारि जायो, जोबोद जाफुंसार जायो आरो डिमाकुसि ओनसोलनि जारिमिना एसे आलादा रोखोमनि। डिमाकुसिनि रायजो राजाफोरनि गोसोआ जोबोद साबसिन, जोबोद मोजांसिन, बिथांमोना गोबां खस्थ' खालामनो हायो। बेनिखायनो नैबे फैबाय थानाय 2025 मायथाइनि बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरारि जथुम्मा बेयो थारैनो साबसिन जागोन। आगोलनि जि रेकर्डफोर दङ बेखौ सिमफायजोबगोन, मानोना रेकर्डखौ बानायनाय जायो सिमफायनो थाखाय। बिथांमोना बेखौ सिमफायगोन, जोंनि मोनसे आसा बियो आरो रायजो राजाफोरनि जि माने बिथांमोननि गोसो उत्साह उद्दीपना बेखौ नुनानै जों थारैनो माने गोमोदों आरो बेनि अनगायैबो गोबां माने सांबादिक नोंथांमोना बहाय फैदों, नोंथांमोननि गेजेरजों जों लुबैदों जे गासैबो बाथ्राफ्रा हाइलाइट जाथों आरो बेवहाय जोङो जि जारिमिनारि जथुम्मा खालामोन जिहेथु बेवहाय जोङो गोबां बिथिङावनो सावराय आयदा लागोन, गोबां गुबुन गुबुन बर' फिसाफोरखौ जों लेंहरगोन। नेपालनि बर' फिसा बहाय फैगोन, पश्चिम बंगनि बर'फ्रा बहाय फैगोन, माने बेंगलनि बेजों लोगोसे जोंहा माने मेघालयनि जि बर'फोर बिथांमोना बहाय फैगोन, जों बांलादेशनि जि बर'फोर बिथांमोनखौ जों लेंहरगोन। बिनि अनगायैबो जोङो माखासे गोरों गोराफोरखौ लानानै फरायसाफोरनो, आबादारिफोरनो, जोंनि फोरोंगिरिफोरनो जों मा रोखोमनि माखासे फिडबेक होनो हायो बिनि सायाव जों हाबाफारि लागोन। थारमाने नोंथांनि बायदिब्ला नैबे डिमाकुसियाव जागोन हाबाफारिया गुबुन थावनिफोरनिख्रुइ आलादा मावै जाथारगोन? जोङो जेरैबाबो नाजागोन आरो आं दहायनो बुंखादों जे रेकर्डखौ बानायनाय जायो सिमफायनो थाखाय। जोङो आगोलनि जि रेकर्ड बर' थुनलाइ आफादनि बेखौ जों सिमफायजोबगोन बेवहाय आरो बेवहाय जोंहा फुरा बिसास दङ। नोंथांमोननि जि गोसो, रायजो राजानि जि गोसो, जों दिनैनो हमनो हादों। माने मुलाया बेसेबां गिदिर जागोन बेखौ बिलाइ गांनैयाव हमनो हायो होननाय बायदि जों दिनै बेवहाय हमनो हादों आरो। कालारखौ थिग खालामनाय जादों नामा? कालारखौ जोङो टेन्टेटिभलि जोंहा जानुवारि 2025 बेवहाय जोङो सानो थासारिया जुदि थिग थायोबा आरो जुदि मानिबा जाहोनाव जुदि सोलाय सोल' खालामनांगौब्ला बारा बिदि सोलाय सोल' जाया, जोङो जानुवारिखौनो जों हमना लायो। जोंना बे मोनसे आरो दिनै बेवहाय रायजो राजाफ्रा मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रिखौ लाबोनांगौ। बे बेलायावबो सानना नायगोन आरो जोंहा मानिजाथाव
आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि दिनैनि बानजाय आफादनि जि माने आफादगिरि बिथाङा बुंदों जे जोंहा एग्जिबिशना सानबा सिगां जागोन थारमाने कनफारेन्स सानथाम आरो बिनिफ्राय एग्जिबिशना बिनि सिगांनो जाखानांगौ बिथाङा मोजां मोनसे जोंनो थांखि लाबोदों बेखौबो जों सानना नायगोन आरो जों बेखौ खामानिखौ मावगोन बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरजों दिनै मिथिहोनाय जाबाय गिबि गिबियावनो आं बर' थुनलाइ आफाद थुनलाइ आफादनि बिबानगिरि थुनलाइ सिबियारि गासै बिथांमोनखौ साबायखर बावदों मानो होनब्ला जोंनि बायदि डिमाकुसि ओनसोलाव बे 64थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय मोनसे सुजुग होदों जोंनो बेनि थाखाय आं सासे डिमाकुसि बासि जानानै साबायखर बावदों आरो दिनै जिहेथु जोङो बे फैबाय थानाय 2025 मायथाइनि खुंनो गोनां बर' साहित्य सभानि बोसोरारि जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो मोनसे बानजाय आफाद दानायनि हाबाफारि दंमोन मेल दंमोन बे हाबाफारिखौ दिनै जाफुंबाय बानजाय आफाद मोनसे गोग्गोम बानजाय आफाद दानानै लाबाय आं आरो बे बानजाय आफादावनो बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि बिबानखौ आंनो रायजो राजाया होदों आंनि सायाव फोथायनाय लाखिदों बेखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावदों गिनायबो फैदों बोरै एफा गिदिर मोनसे बोसोरारि जथुम्माखौ बेबो बर'नि माने दिथागिरि बर' थुनलाइ आफाद बेबायदि थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय एसेबां गिदिर दायित्व लानायनि जोङो जयग नङाब्लाबो जिहेतु रायजोनि फोथायनाय आंहाबो मोनसे गावनि फोथायनाय दङ हागोन बायदि बेखायनो आं साबायखर बावदों रायजो राजा आरो लोगोसे थुनलाइ आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि थुनलाइ सिबियारि गासै बिथांमोनखौ आं साबायखर बावदों रायजो राजानिफ्राय आरो जाय मेलेमजिबि बेथ' साभाबिकखा जे रायजो राजा एबा गासैनिफ्राय जुदि माने थुनलाइ आफादनि बिबानगिरियानो होन बा बायदि दल संगठननि बिबानगिरियानो होन बिथांमोननि मदद आशीर्बाद जुदि मोनाबा बे माने बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो हानाया एसेबां गोरलै नङा बेखायनो आं मिजिंथिदों बिथांमोना मोनफ्रोमबो आगानावनो मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनफ्रोमबो फारफ्रोमथिंबो बिथांमोना जोंखौ मदद होगोन आशीर्बाद होगोन बिसेसकै जोङो मिथिगौ जे गोबां रांखान्थिनि प्रयोजन दङ गोनांथि दङ बेखायनो बे रांखान्थि खांनाय बेलायाव रांखान्थि बुथुमनाय बेलायाव जाहाथे बयबो माने गोसो हगारनानै फैलायो होलायो आं बेखौ गासैनिफ्रायबो मददथिखौ लुबैखादों